खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय दरखंआवनो जिरायनानै भिडिअखौ लानाय जाबाय। बाथ्राया जाहैबाय मा दाखालि जिहेतु एनडिएफबिनि जायफोर फासि जानांगौमोन बिथांमोननि केसजों लोगोसे फासियाबो गासैबो जोबजोब्बाय। दा खारन केसनि बाथ्राखौ बुङोबा गोलाव जागोन, गैयाब्लाबो 1 घन्टासो जागोन आरोखि। बे केसनि बेलायाव गोरलै माने केस बुस्थुआनो गोरलै नंजाया, नोंहा गोरलै होननाया गोरोन्थि जादों। बेसिम थाङामोन। जायफोर उइटनेसफोरा गोरलै बबेनिफ्राय बोखांना लाबोयो। जेखियानो जाया मानो आं मोजां मोनदों केसाबो जे उइथड्र जाबाय, आं बेखौ बिराद मोजां मोनदों। जाय उकिलफोर एडभकेटफोर बिथांमोनखौ धन्यबाद होयो आंनिफ्राय, आरो लोगोसे बिटिसिनि दैदेनगिरिफोर आरो थांनाय बारनि दैदेनगिरिफोर, थांनाय बाराव जायफोर खुंथायाव थानाय दैदेनगिरिफोर बिथांमोननिसिमबो धन्यबाद होगोन। आरो जायफ्रा बे केसाव हर सान नांथाबबाय थानाय बिथांमोनखौबो आङो धन्यबाद होयो। धन्यबाद होनायनि खारन आं दिनैहाय नैबेखौसो बुंनो नागिरदों। दाखालि जिहेतु ओंखारबोबाय आरो मोननैबो दोलोखौ धन्यबाद होनायनि खारनबो दङ। गोलाव जानाय नङा भिडिअआ। ओरैबायदियावसो होदों आं, जायफ्रा समाजारि बिजोंफ्रावहाय गोबाङानो गोबां बाथ्रा लिरदों, माने अमा हालेवनायावहाय सैमा गादेरनाय ना बेफोरबायदि राव गोबां बुंलायदों। नाथाय आं बेखौ बारा खाबजानाय मोनाखै। जाय लिरग्रायाथ' लिरग्रानोसै, लिरखागोन, बुंखागोन। दा प्रमद बर'नि बा इउपिपिएलनि सरकारनि समाव एडभकेटजों रायलायनानैब्लाबो माखासे खामानिखौ मावाखै नङा, बिथांमोनाबो मावदों। फाइनेन्सियेलि बिथांमोना मदद खालामदों, बे समावबो खालामाखै नङा। आंनि मोनथिनायाव फाइनेन्सियेलि मदद खालामदों। ओमफ्राय दानि सरकाराबो फाइनेन्सियेलि एसेब्लाबो खालामदों बिथांमोनाबो। आरो एडभकेटनो सोरबा दैदेनगिरिफोरजों सावरायनाय मानाय बिथांमोना खालामदों। जों मोननैखौबो धन्यबाद होनायनि खारना बेनो। आं होनायनि खारना नैबेखौसो आं बुंनो लुबैदों। जिहेतु प्रमद बर'नि समाव खामानि मावबोनाय, दा हाग्रामा महिलारि सारा दिनैहाय खुंथायाव फैबाय। निस्सय बेखौ बिपिएफ सरकाराबो बा सोरबायाबो दैदेनगिरिफ्रा क्रेडिटखौ लाखागोन 100%। हमनानै ला जेब्ला इउपिपिएलआ सरकाराव फैयाखैमोन अब्लानि समाव बिपिएफ सरकारा खामानि मावबोना गारबोनायफोरखौ इउपिपिएलनि आमोलाव मावनो मोनदों। थ' होनबा दिनैहाय जि जायगायाव फिथा हानो मोनाखैमोन बेवहाय हाग्रामा सरकारनि समाव खामानिया एप्रुभ जानाय खामानि मावनानै दिनै इउपिपिएलआ मावनो मोनदों, बिथांमोना फिथा हास'नो मोनदों। बावहाय बिथांमोनखौबो गोबाङानो गोबां लिरनो हायोमोन, नाथाय बिथांमोनाबो गोबां लिराखै। बुंलायोब्ला आरोखि बेफोरबो बयबाबो बिथांमोना क्रेडिटखौ लाहैदों, बे आरो बाथ्राया। थ' ओंखायनो बाथ्राया जाहैबाय मा, दिनै बेफोरखौ बुंलायालाफानो आंनिब्ला आरोखि सोरबाया उमुक सोरबाया उमुक बियो दायित्व। दिनै केसखौबो फोजोबदों प्रमद बर'नि आमोलावबो, नन हाइनेस केस फिसाफोरखौ फोजोबद्रायाखै नङा, फोजोबदों। दा लासै नैबे बिपिएफनि आमोलावबो सोरनावबा उइथड्र जागोन। दिनै हाग्रामा महिलारि साराबो दिनै बिनि खाथियाव जायफोर थांदों, दिनै जायफोर नुजाहैदों, दिनै बै बेक्तिफ्रा केसनि मुङाव थांदों होनबाबो मदद खालामहरदों। बे आरो बाथ्राया। सोरखौबा बेखौबो खालामाखै बेफोरबायदि नङा। मोखां खोन्थाहैदों, केस दङ, बास प्रब्लेमखौ बुंहैदों, एसेब्लाबो नायहरदों। बे आरोखि। बे बिथिङाव केसनि बिथिङाव बारा गोलाव बुंनो सानाखै। थ' मेन बाथ्राया दिनैबो सनितपुर साइडजों जायफ्रा फासि जानो गोनां दंबावोमोन बै बेक्तिफ्रा दिनैबो बिथांमोननिबो केसा जोब्बाय बा बारग'बाय। दिनै फासिनिफ्रायबो बिथांमोना जानाय नंलिया। आरो दिनैबो बिथांमोना बेलनि माबायाव केसनियाबो उइथड्र जोब्बाय।
दिनै बिथांमोना जेलनिफ्राय उदां जागोन होननानै खोनादों, कनफार्म नङा। आं बिनि सायाव गाबोन एसेब्लाबो भिडिअ फुटेज लोगोसे आरो फटकजों लोगोसे एसे लाबोनोखौ नाजाबावगोन। थ' दिनैनि भिडिअ बारा गोलाव नङा, बेखिनियाव दोनथ'बाय। गोरोन्थि जादोंबा खमाबा निमाहा बिखानाय थाबाय। जय बर' हारिनि।